माबा मोनसे कालार नांगौबाथाय बेयाव फैखादोसो ना मारै बिराद मोजां नुदों नै जाय खाथियावबो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आं दा खामानि एसे मावगासिनो ओमफ्राय नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांबाय थानोसै होननानै सानदों आरोना दिनैनि ब्लगखौबो ओमफ्राय दाथ' आङो दंफैयो नै अफिसावहाय दा माने जोंना क्लास गैया आरोना थेवबो जोङो फैनांगौ बेखायनो आङो दा क्लास गैथ'खाया नालाय ओमफ्राय खामानि लानानै फैदों आङो नै एसे दा गेटआव साइन होखांनानै हाबफैनानै दाथ' क्लास गैला नालाय दा बेखौनो एसे जा टाइम मोनो बे खामानि मावफै सानदों आरोना आङो ओमफ्राय ओरैबायदिसिना दा शपिंबो खालामलांनांगौ दङ बेखौ नोंथांमोनजों मा लानानै थाङो दिनैहाय फिसालानि दं आइनि दं ओमफ्राय बायदिसिना दङ आरोना दा नायलांबाय थाबानो जाबाय मा आङो नोंथांमोनजों दिन्थिलांबाय थानोसैलाय दा नै आङो बे खामानिखौ मावग्रोदों बेनो जाहैबाय एमब्रयदारिया अर्डार दङ नालाय दा माने मावख'नो हाखाया न'आवथ' सम गैया नालाय दा बेखायनो आङो जाखिनि सम मोनो दसे सम जिरायनो मोनब्लानो बे खामानिखौ मावो आरो दा बेखौनो मावनो लागासिनो नै आङो आखिग्रोनांगौ जायो नालाय सिगाङावथ' होमबा नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौबो नोंथांमोनजों मा शेयार खालामलांबाय थानो हायो खालामलांबाय थानोसै आङो दावराव नै दाबो क्लास जागासिनो माखासे गथ'फोरनि माने जोंनि नङा आरोना जोंना डिग्रियाव लायो नालाय आङो डिग्रिनि नङा ओइचएसनि क्लास जागासिनो रायलायै ओरैबायदि बावबाय नै आङो बिशालावसो शपिं खालामहैनो नागिरदोंमोन एसे ओमफ्रायहाय बेयाव हाबनोनो बाबाय नै बाबायसो होनलांबाय बावबाय ओमफ्राय एसे नै दासो ओंखारनानै बे बौ बाजाराव बेयाव ओंखारनानै नै एसे जाग्रा लादो आङो मैगं बाजार मोनबाय नै दा आङो फिसालानि थाखाय एसे माबानि गोजां बोथोरनि बुस्थु नायग्रोसै ओमफ्राय हाबाबो दं नालाय एसे न'निनो बेयावहाय गाननो फिसालानि थाखाय आरोना बेयाव एसे नायग्रोनानै लानि र' ओरैनो न'आव थानायाव गाननो होननानैहाय आङो फिसालानो बिशालाव जुथा आरिफोर लायनो सानदोंमोन बावबोबाय रायलायै गाबोन फैफिननानै लाफैनोसै नै फार्स्टआवनो आइनि थाखाय ब्लाउससो लांफैग्रोबाय आङो बेयावहाय गरम ब्लाउस लानानै थांसै मोनसे अर्डारबो दङ ओमफ्राय बेनि थाखाय ब्लाउस नांगौ रेड कालारनि बेखौबो लानानै थांफाखानोसै ओमफ्राय ओरैनो पिंक कालारनि मोनसे लानानै थांसै खानसि गोलाव बेखौ र' नैबे आइनिखौ नायग्रोसै आङो बेयाव नैबेबायदि एसे दुसा आइनोहाय नै क्वार्टार आइनि थाखाय गैबावासोनो आंनि बे अर्डारनि थाखायसो लानांसिगोन आरोना रेड कालारनि माखासे अर्डार दङ बेनि ब्लाउस लांनांगौ रङा आसे रङा कालार बे आरो एमब्रयदारिनि बुस्थु खुन्दुं आरि बेफोरखौ लानानै थांनो बेयाव हाबफैग्रोबाय आङो दानिया नै न'आवनि दख'ना दानाय एकदम माइदिनि बिराद मोजां कालारनि मोननाय बेयावहाय आङो लोगोफोरजों हाबफैदोंमोन आरोना बेखौनो एसे दिन्थिलांनि नायलांबाय थाबानो जाबाय बेसेबां मोजां दख'ना दंजोबो माने जा कालारनि नांगौ बेयाव मोनजोबगोन आरोना दख'ना मालिका बेयाव फुरा बुंजोबनाय ओरैजों दख'नायानो दख'ना आरो दंबावोसो बैजोंहाय बेलाय बेसे दा नैबेसे औ ओमफ्राय बै रुमावबो ओरैबो बुंजोबनाय नै दख'नानि दख'ना अयथासार गोनो गोथो जाबाय बिसोर सानैया नै ओरैबायदि बुंजोबनाय बान्डोल बे मारिनावनो फैग्रोजोबो आरोना फुरा ओमफ्रायसो माखासे क'क्राझारनि मानसिफ्रा बे क'क्राझारनि फायखारिफ्राहाय बेनाव लांफैयो जोबनो गैयै नै बान्डोलानो बान्डोल नैबे दख'नायाथ' ओरैबायदि मोजां नुदों नै मालाय लाखाबायनो गैला दा बियो आंहा गोजासो नागिरदोंमोन एसे गोजा गाननो लुबैदों आङो गोजा गैया आंनावहाय ओमफ्राय नै मोजांथार नुदों ओरैबो बान्डोल जोबहाय खेंनो हालायलायिसो नै दा मा खालामनो बेयाव आंनि लोगोफोर सानै दङ बिसोरो आन्दायलाजोब्बाय दख'ना बान्डोलखौ नुफैनानै लांफैखायो बिसोरो आं दिनैसो फैफेरदों फार्स्ट टाइम अजन सुग्राबो दङ गाखोनायनि आङो
बेसेबां जानानै दं अजन सुग्राबो लाखायो मादैया गाखोनायबाय आं औ ओइ 60 प्लास 60 नामा लाबाय दे नोंसो बे गांनै ल'खादां बिदियाहाय नामा दे गांनै ल'खा मा जानो नांनो खारगोन खारनाया सुबां खारगोनहाय ना बै माबा दानायफ्रावसो एसे माबायो साबसिन नुदों गांसे नै मा कालार होनो बेखौ माने माबा होनोमोन ना दाउस्रि बिदै औ दाउस्रि बिदै नायबाबो अहाला नै अयथासार कालार बेयावसो फैफेरबाय आं बेबायदि कालार आयु जोबनो गैयै कालारफ्रानो बैनिखौबो खेबैखाबाय आङो ओरैबायदि जाबखो थांसै ना औ मालाबा फैबाव नोसैलाय जोंहा माबा मोनसे कालार नांगौबाथाय बेयाव फैखादोसो ना मारै कालारखौनो मोनजोबखागोन आरो ना गासिबो कालार मोनजोबखागोन माबा कालार नांगौ होनबाथाय उमुक कालारनि गाननो आं होनबाथाय सेस गासिबो माइदिनि जेबो माबा गैया मेचिननि दानाय गैया गासिबो माइदि इन्दिबो दंबावोसो मादैनाव गोसोम इन्दि बियो मादै इन्दि गोसोम मादै बियो बेसे बिदिया बियो माबा 1500 अरेन्जआ बैयो बे टमेट' ना फसायजोबो जेखौबो फसायजोबो खांख्रिखला ना मा होनो बिदिखौ खांख्रिखला ना औ गोसोम दख'नाफ्रा कालार गयोना गवानो गोसोम दख'नाया औ अबेबा गयो अबेबा गानदों माथो आं औ गनाय मोनाखैना मादै लोगोफोर नोंथांमोना सोंनो हाखागौ जे एफा मोजां बे माइदि दख'ना जोबो गासिबो बे मादैनावहाय थ' बे माइदि दख'नाफोरखौहाय हलसेलावबो मोनगोन रिटेलावबो मोनगोन ओमफ्राय बबेयाव मोनगोन होननानै साननो हागौ आरो ना थ' आङो बे मादैनि कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखागोन दे बेयावहाय सोंहरबानो जाबाय आङो थारमाने बे बिजनेसखौ खालामथ'नो गोसो गैया दख'नानिखौहाय ओरैनो जोंनि गामिफ्राव मोनबा आङो सोरबा बिहरोबा बेखौनो हैयो आरो ना बेबायदि माबायावहाय दख'नायाव आङो थांथ'वाखै आरो जाहैबाय सोरबा जुदि मोजां मोनदोंबा थांनानै लायबानो जाबाय एड्रेसखौहाय बबेयाव बे मादैनावनो सोंहरबानो जाबाय मोजाङैहाय ओमफ्राय आङो फन नाम्बार होनानै दोनखागोन दे ओमफ्राय बिनिफ्राय आङो आंनि माखासे हानायखौ देखायनोसैलाय आंनि बिजनेसनि मा हानानै दङ मा खालामनांगौ दंबावो बे जाहैबाय नै गोजां बोथोर ना दाथ' ओमफ्राय मोनायाव हाबा जायो अबेबा थाङो मायो बेफोरावहाय गाननो थाखाय नै भेलभेटनि बियो बिराद आराम गुदुंनो एकदम सुइटार गाननांला आरो ना बेखौ गानबाथाय नै आखायावबो बेबायदि होदों नै फाथर गोनांलाय बेबायदि दे दुंब्रुद गुदुं मोनलायखानाय आरो नै बेबायदि बिखुङाथ' ओरै खोबनाय जाहैबाय बेबो ओमफ्राय खानसि गोलाव बे भेलभेटनि जायखिजाया दिनै गोजा बेबो रेड कालारा बहुत डिमान्ड जासोगारो बेखायनो आङो रेडआव बानायदों बेखौ आंनि थाखाय बानायदों आङो गाबोनहाय आंहा न'आवहाय हाबा दङ न'नि हाबा जोंनि न'आव नङा आरोना काजिननि ओमफ्राय बेयावहाय माबानि थाखायसो बानायदों आरो बेनिफ्राय आङो सासे बिनानावा अर्डार हरनाय दङ बेबो जोमग्रानि थाखाय बेवहाय जा होनांगौ गासिबो दंखाजोबो ओमफ्राय नै बेजोंनो जोमनो बेखौ बानायनांगौसो एकदम हाखु दाखु बानायब्रबसै आरोना बेखौहाय बेखौ बानायब्रबसै बेजोंनो एखे मिलायनाय ओमफ्राय बेयावहाय बायदिसिना जा होगोन गासिबो नै बुस्थुफ्रा एकदम लाबोजोबखाबाय आङो नै
बेनो मोना बेयो बेखौ होगोन गाहायावहाय ओमफ्रायहाय बेखौहाय ओरै जिं जिङाव बर्डार बायदि बिदि होनसै आरो जेब्ला जाखाङो होमबा नुखागोन बेखौ दिन्थिखागोन आङो रेड कालारनि बियो सिया बिराद मोजां जा गुरैथार बियो नै ओमफ्राय जोंलायलायोबो ना जोंलायलायोबो बिराद मोजां आरोना जोमनो मानोबो ओमफ्राय आरोबाव बेनि जे माबा नै जोंनाया माबायदि नै जोंहोखायो बेनि माबायानो सियानो बिराद मोजां आरामनो हेभिखाबो गावनो हारसिङैनो हेभिखा नै हालखा नंगौसो बे जाहैबाय ओमफ्राय आरोबाव आंना एमब्रयडारिया बहुद डिमान्ड जानानै दंगासिनो मोनसे माबायाहाय आगराहाय बेखौ आङो देखायनि दै बे जाहैबाय बेथ' गोमो हाखांनाय दाख्लैबो देखायखादोंमोन आङो नै बेयो नै बे ओरैबादि बेखौ होनाय लोगो लोगो बयबो फसाय हरजोब्बाय नै खालि बे बिदिनिल'नो बिराद मोजां नुदों नै जाय खाथियावबो जि साइज नुखादों केमेरानिफ्राय माबायाव मोगथाङाव साइजसिन नुबावो बानायबा बानायनानै बिराद मोजां मोनदों आरोना आंबो ओमफ्राय बयबो बेनिल' डिमान्ड आखायावबो बिदि होदों ओमफ्राय नै बेयावहाय आगर फिसा फिसा बेबायदि होदों आङो बे आखान्थि गोलाव बेबायदि आरो बे जिङावबो नैबे जिङावबो बेबायदि खालामबाय आरोना नै बिदि बेखौनो बयबो फसाय हरजोब्बाय एकदम कालाराबो बेखौनो नांगौनो आरोबाव आगराबो बेखौनो नांगौनो दा बिदिनो गांनै गांथाम सुनांसिगोन आरोना बेखौहाय आरो नैबेयो जाहैबाय नैबेखौबो नै आं दहायसो हादों बेखौ देखायनि आं बेखौ जा मोजां किउट मोनथारदों आरोना मा हानानै दङ नै बेबो थांगोनसो नालाय बेना गांनै ओमफ्राय नै माबायदि बेनाबो जा मोजां नुदों नै बिखुङावहाय बेबायदि फिसा फिसा होदों बेनो माने नै बांद्राय गिदिर गिदिर होआसै फिसा फिसा फसायग्राखा नुखादों आङो मानसिखौहाय बेबायदि नै बेनाबो आखायावहाय नै आखाया बेबायदि नंला बेना नैबे जे बिबार होदों फिसा फिसानो किउट किउट बिबार होदों नै बेबायदि ओमफ्राय आखायावबो बेखौनो होदों जिग जेग बेबायदि ओमफ्राय फिसा फिसा बेखौ बिदि खालामबाय आरामनो जा समायदों जा बेरदों माने वाइटआवहाय गल्डेनजों रेडजों दख'ना देखायहरखादोंमोन आरोना बे बिनानावाहाय ओमफ्राय आङो ओरैनोथ' ब्लाउसखौहाय वाइट होनखानाय ओमफ्राय बेयावहाय बेजों मिलायनाय जाबाय आरोना बियो आगराहाय बेनाहाय दख'नाया ओरैनो रेड दङ ओमफ्राय गल्डेनबो दंमोन नालाय आगराहाय दा बेखायनो आं बेखौ मिलायना होबाय बिराद साइज नुबायबो ओमफ्राय जा मोजां समायखादों दा दिनै बेखिनियानोसै लोगोफोर ओमफ्राय जुदि सोरबा सोंहरनो गोसोबा आङो नाम्बारखौ होनानै दोनगोन आङो इडिट खालामनाय टाइमावहाय बावो नाम्बारखौ होना होनो होननानैहाय इडिट खालामनाय टाइमाव बावो आरोना ओमफ्राय र' दा जायखिजाया मेसेज खालामहरबानो जाबाय वाट्सएपआवहाय बे नाम्बारावहाय सोंहरनो हागोन आरोना माबायदि नांगौ माबायदि मागौ गासिखौबो डिटेल्सआवहाय बेयाव सोंहरबानो जाबाय बे नाम्बारावहाय थ' बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं